खन्थाइनि मुं बैसागु। खन्थाइखौ सुजुदों मिरा ब्रह्म आयंआ। बैसागु बैसागु नों फैथारमारगोन ने देग्लायबो? मैया फुङाव खिन्थाफैदों आंनो दाउखौवौआ मावलिफुनाय थाइजौ बिबारनि गेजेराव बानानै गिसं गासं मिज्लु मिज्लु आंखौ नायहरनानै दालाय बास्लाय बास्लाय फुथिहां फुथिहां रावजों। बैसागुनि माइब्रानि जौखौ संबाय नामा आब'? संबाय नामा संबाय नामा गले गले बुंदों आंखौ खौवौआ। आरो बुंबावदों दाउ खौवौआ देग्लाय गोबां बारहुंखा फैगोन। नुदोंना आब' देग्लाय थाइजौ लिसु नारें जुमब्रा गोबां मावलिदों। न'नि उखुमनि फेराय आरो इन्जुरफोरखौ गोरा गोरा खाफ्राखादो आब'। मोसौ गलि मैसो गलि दाउ गग्रा अमा गन्द्रा गोरा खाफ्राखा। बैसागुनि मोसानायाव आंखौबो गोसोखां आब', नङाब्ला खालमासि बेबायदि खिन्थाफैनाय नङा आं। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।